2022 एबा 2021 आव रुंसारि जानाय जोंसार मुसाहारिनि वाइफ हेरलेना स' बिथांखौ जोङो मियानिफ्राय माबा जुलि जाफिनबाय होननाय खोनानो मोन्दों आरो भिडिअ नुनो मोननाय जादों। स' जों जोबोद मोजां नांदों मानोना बिथां हेरलेनाया माने जुलि जाफिनबाय मोजाङानो जादों। बिथाङा खानबा जानायावनो गथ'नि बिफाया थैना थांदों जोबोद दुखुनांथाव। दा जिहेतु सुंस'नाय मानसि गैया माबा गैया हाबा जाफिनबाय होननाय खोनादों मोजाङानो जादों। ओमफ्राय जोंसार मुसाहारिया जिहेतु नंखाय दायाव गावथारजादों बिनि जाथायफोरखौ आङो बांद्राय बुंबाय थानो गोसो गैला आङो। ओमफ्राय बेयाव एसे हेल्प खालामहैदोंमोन जिहेतु जोंसार मुसाहारिनि न'आव थांदोंमोन। जोंना गेदेर गेदेर इउटुबार जेरै बिब'इस ओमफ्राय गेमस्रि सिस्टारमोन ओमफ्राय रिया सिस्टारमोन जेरै बिसोरो एसे हेल्प होदोंमोन फैसा थाखानि एसे सुंस'हैदोंमोन। बिनि थाखायनो एसे हेल्पआव एसे खुसियाव दंमोन जिहेतु हेलेना दैमारि ना मा नाम हेलेना मुसाहारि ना मा नाम टाइटेलखौ मिथिया। ओमफ्राय माबायदि हेल्प होदोंमोन सिगां जाथाया मा जानायमोन गासिबो मिथियाखै जानांगौ आरो गासिबो मिथिबाय जानांगौ। नै बे ससेखौ आं होनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो आरोना। लोगो हेलेनानि हाबाया मैया जाबाय गाइसमोन। ओमफ्राय हौवानि जायगाया थिबखाय आरोना थिबखाय आं फुल एड्रेस होजोबबाय दे गाइसमोन नोंसोर गाज्रि मोननाङा। फुल एड्रेसखौहाय आङो खोन्थाजोबला मालाय लोगो हेलेनाया गावनो भिडिअ लाबोखागोन ना चेनेलाव। रुंसारि जोंसार मुसाहारि न'खराव जाहा फैला जे बरगारि सार लोगोसे मेन्डेला सारमोन आरो लोगोसे थाख्ला आदामोन फैदों बेवहाय। स' आङो दायो फैला जे बरगारि सारनिफ्राय मिथिनो लागोन जे बिथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों आरो लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि सायाव मा फोरमायनो सानो। आंबो सासे बर' हारि सिबियारि हिसाबै बा बर' हारिनि सासे लाइमोन हिसाबै दिनै जिथु जाथाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय होननानै आं बुङो। थारैनो जोंसार मुसाहारिनि वाइफ हेरलेना मुसाहारिया जुदि जुलि जामारबायबा जोंनिफ्राय खावलायहरनाय गोथार गोसोजों बिथाङा मोजाङै रायजो संसार जानो हाथोंसै आरो बेबायदि दुखुनिफ्राय बिथाङा खारग'नो हानाय बायदि आरो गोजोनै संसार जानानै सानैजों अनलायनानै जानाय बायदि जोंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। आरो मोजां मोजां गावनि इयुनखौ गावनि रायजो संसार जानायखौ मोजाङै दालांनो हागोन होननानै आंनिफ्रायबो खावलायहरनाय जाबाय। हेपि मेरिड लाइफ हेरलेना दैमारि। नोंथांमोननि जिउआ अरायसम गोलाव जानानै थाथों आरो नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। बर' हारि सिबियारि हिसाबै बा बर' हारिनि सासे लाइमोन हिसाबै दिनै जिथु जाथाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय होननानै आं बुङो। जों सिगांनिफ्रायनो खोनासोबोदोंमोन जे न'खरनिफ्राय लांनानै बेफोरबायदि इनायहै गावथारनाय बा सोरखौबा आइजोखौ बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनाय जों खोनासोबोदोंमोन। नाथाय आं एबारसो फार्स्ट टाइम गावनि गोसोआवहाय माने बैबायदि फिलिंआ नुजाथिफैदों आरो जेरैहाय जोंनि आबौ आबैमोना बुंदोंमोन बिदि बिदि जादोंमोन सिगाङावहाय बेफोर खोथाखौ माने दिनै आङो बै खोथाया माने दिनै रियेलिटियाव जाफैनायखौ आं हमदांनो मोन्दों बा रियेलिटियाव फैदों आरो बे खोथाया। बेखायनो आं बुङो जे जि जानानै थांबाय बेखौथ' जोङो लाबोफिननो हाखाया। जा जिथु जोंना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौथ' जोङो फिदिंफिननानै मोनफिना। अब्लाबो दिनै जोंनि बर' बिमाया जिथु लेट बिथां जनक कुमार ब्रह्मनि बिमाया ओरैबायदि गाबदों नुनानै माने थानो हायाखै ओरैबायदि गोसोआव दुखु मोनदों। माने मा होनो आरो बयबो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रानो बयबो दुखु मोनखादों आरो लोगोसे बिथिं लेट बिथां जोंसार मुसाहारिनि 15 सानल' जानाय गथ' आरो लोगोसे बेनि बिसि बेनि बिफाया मा होननानै गाबदों आङो बिहामजो आरो फिसौखौ माजों फिसिनो। आरो बिथिंहाय बुंदों आंनि फिसालाया न'सो लुनो नागिरदोंमोन मासो लुनो नागिरदोंमोन। बयबो माने बिथांमोना दायो ओरैबायदि बैसोआव फैबाय बिथांमोननियावहाय दा लाइफआवहाय बारा एसेबां बैसोआनो गैला माने बोराय बैसो जाबाय। स' गावसोरखौसो
माने फिसालाफोरा माने थैनाय समावहाय अर होनांगौआ बिथांमोना उल्थासो दिनै होनांगौ जादों अब्ला बेनिख्रुइ बांसिन दुखु मा थाबावगोन स' आङो बेखौनो बिटिआर सरकारनिसिम बेखौनो खावलायो जे न्याय मोननांगौ साख्रि होदों नोंथांमोना आं बेखौहाय गोसोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो जे नोंथांमोना जितु 15 साननि गथ' बा बिथांमोननि न'खरनि जितु जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खरनि हालोदखौ नुनानै बा जोंसार मुसाहारि न'खरनि हालोदखौ नुनानै नोंथांमोना साख्रिखौ होदों बेनि थाखाय साबायखर बावहरो जोंनि सरकारखौ नाथाय बेखिनि साख्रिखौ होनानैल' जानाय नङा जोङो जिहेतु इनाय खालामजादों बे इनाया गोदोनि दिनाव बेलेगमोन गोदोनि दिनाव जेसेबां इनाय खालामब्लाबो जोङो जुदि जास्टिस मोनाब्लाबो बे थांनानै थांबाय किन्तु दा प्रेजेन्टआवहाय जोङो बेफोरबायदि सिरि थाबा जानाय नङा जों बयबो खौसेथियाव फैनांगोन आरो जोङो बेनि थाखाय सोमावसारनो नांगोन आरो सोमावसारनाया गोनांथार जों जुदि बेखौ दिनै सैज्य खालामनानै जुदि जोङो सिरियै थायोब्ला बे जाथाया आरो जाबावगोन माने जों दिनै फेसबुकआवनो लाइभ नुगासिनो मिडियायावथ' नुदों किन्तु मिडियाया थांनो थाखाय एसे सम लायो किन्तु जाय दाथ' डिजिटेल मुगा बयनिबो आखायाव स्मार्टफन थायो बयबो माबा मोनसे इन्सिडेन्ट जाबानो लाइभ होयो स' बेयावहाय जों नुगासिनो जे दाय गैयि सुबुंखौबो बेफोरबायदि हमनानै लांदों फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बेफोरबायदि हमनानै लांदों स' आंहाबो फंबाय दङ आंहाबो बिदा दङ दिनै जुदि आंनि बिदा बा फंबायखौ हमनानै लाङो स' नोंथांमोना माने आंनि न'खराव जायाखै बा आंनि आंगोआ जायाखै होननानै सिरि थानाङा दे दिनै बयबो कालचारनि मानसियानो जा बा सोरबा जेनेरेल मानसियानो जा सोरबा ससियेल वर्कार नङाबाबो बे खेत्रआवहाय नोंथांमोना सोमावसारनाया गोनांथार आं बेखौ बुङो नोंथांमोनखौ आरो बयखौबो आं खावलायो जे बेयावहाय नोंथांमोना रां रुफा होनोल' फैनाङा सुखु दुखु खबर लानो फै रां रुफा होनो गैयाब्लाबो नोंथांमोना लाजिनाङा सुखु दुखु खबर लानो थाखाय फै आरो जिहेतु जों दायो बन्धनि थाखाय बा जास्टिस मोननांगौनि थाखाय सोमावसारदों बेयावहाय बयबो बाहागो लानांगौ आं बेखौनो खावलायो आरो साख्रिजोंल' जानाय नङा सासे मानसिनि जिउखौ जों साख्रिजों रुजुनो हाया दै सासे मानसिया हाजिरा मावनानै जाहोबाबो बे खुसिया बेलेग आरो बे मानसिया गैयालासिनो जों साख्रि मावनानै हाजार फैसा खामायबाबो बे खुसि जानो हाया बेखायनो जों बयबो लुगैयो मा जास्टिस आरो बे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जाखिनि जालांबाय जाखिनि न्याय खालामलांबाय बिथांमोना बेयावहाय आंनि थिंनिफ्राय खावलायनाय बिटिआर सरकारा थाबैनो बेयावहाय मोजां इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो जाय दाय मावगिरि बिथांखौ साजा होनांगौ आंनि थिंनिफ्राय आं बेखौनो खावलायो आरो आं दिनै गोजोननाय मोनदों बिथांमोननि न'आवहाय नुजाथिफैनो हानानै आरो नोंथांमोनखौबो खावलायो आङो जाखिनि साखाथियाव दङ बिथांमोना फैनानै खबर लाफैयो गोजोन्थों स' दिननि भिडिअ'आ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव सोरबा गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो थाबैनो 20K खालामथारनादो 20K नांथारला एसेल'सो साबस्क्राइबार नांगो दा आं गुबुन जायगायाव दङ आं न'आव थांनोसै नोंथांमोना नैबे ब्लग सिस्टेम जागोन नै ससियेल आसा नोंथांमोना नायलां दायो आङो नै नलबारियाव थांगोन सानदोंमोन ओमफ्राय दा माथुरि खोना दोननो माने मुस्लिमनि जायगा आरोना नैथि ओमफ्राय थांनो हानाय नंला जोङो साइकेलजों माने रङिया साइडथिं थांनांसिगोन आरोना ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ नैखिनियावनो फोजोबनो सानबायमोन माने आं थांनाया जानाय नंला स' नलबारि साइडथि माने जों माथुरथि थांजायोमोन बेनिफ्राय रङिया साइडथिसो थांनांसिगोन रङिया साइडथि थांनोसै आरोना होमबा आं दिनैनि भिडिअ बेखिनिसै फंबाय सासे दङ उनथिं ओमफ्राय बेबो ब्लग बानायदो आरोना माने आंबो ब्लग बानायदो माने आं निउस भिडिअसो लाबोयोना दायो आङो दाबसे जायगाथिं फैदों नैथि फार्स्ट टाइम आरोना माने दैमा खाथियाव नौथि थांनोसै आङो माने बेरायनो फैदोंमोन एसे ओरैनो नायलाबायदोंमोन आं दैमा बोग्रि जाना थांनोसै थाइनैसो बा डेन्जारलै जागाया जंगल गोजा एकदम हारसिं हाला फैनो हाथारनाय नङा आरोना डेन्जार जागा एकदम गिलु बालुलु इथि सासे फंबाय दङ माने बोग्रियानो जेराव फंबाया मिठा एकदम जानाया गोखैथार बोग्रिया नायनायाबा माबायदि गुबुन जाथिसो बोग्रि नामालै नायनोसै र' बेया गोखै आरो माने गोथां गोजा मोनाखैनोखा साइजआ माबायदि बांगाल बोग्रिफोरासो मोजां जायोमोनलै नैथि सासे खुरा होनलायनाय दङ ना इथि बांगाल मुस्लिम सासे दङ इथि नै बा बोग्रि जानो होलायलायाखै जोंखौ आमार खेथि होनलायबावदोसो